लोगोफोर नोंथाङा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ दिन टपिकआ मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना ए टु जेड माने मिथिगोन बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोनाथ' फेसबुकफोराव नुखाबाय जानो हागौ बे भिडिअखौ माने शेयार खालामनायनि थ्रुयै माने मोननाय जादों लोगोसेयै नोंथांमोनाथ' एक्जाक्टलि नुखाबाय अब्लाबो माने आं बे भिडिअखौ एसे शेयार खालामनानै सानदों माने जोंहा बर'जोंनो बर' माबोरै माने दिन दाहारा माने ओरैबायदि माने जोंनि बर'नि मोनसे एडाल्टबो होनजायो आरो जोंना मा जेनेबा बर'नि एडाल्टबो होनजायो आरो जेनेबा दा गोदान एडाल्ट ओंखारलायबाय आरो नोंथांमोना ससेखिलि भिडिअखौ नायलांग्रोदो मावसि मानसिनो लोगोफोर नोंथांमोना ससे क्लिपखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ बबे जायगानि आरो मा गामिनि ओरैबायदि माने दिन दाहारा माने एकदम मोनाबिलि समाव सासे बिनानावखौ माने साथाम सेंग्रा जानांगौ दै बिसोरो सानैयाथ' ओरै थाबाय केमेरामेन बे सासेया माने एमारजेन्सि माने फेनखौ फुवालासिनो माने जिनाहारि खालामनो नागिरनायाव माने उन्दै गथ' जेनेबा हमना ला सिख्लासा गथ'आ माने गाबख्रावनायखौ नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो जानो हागौ आं बेखौनो बुंगोनखि बेफोरबायदि माने निजिदोनो निजि माने सोरखौबा गावनि बिनानावनि समान बैसोखौनो माने मोनाबिलि समाव माने एमारजेन्सि माने बाग्रायनानै माने जिनाहारि खालामनो नागिरनाया जोंनि बर'फोरनि थाखाय माने आनलिगेल जायो समाजनि थाखाय बेरेखा जायो दै आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबाय दंखायो लोगोसेयै बेफोरबायदि गावजों गाव आरोना बेफोरबायदि गावजों गाव बेफोर माने जिनाहारि खालामलायनो जुजिलायबाय थायोब्ला माने जोंनि बर' हारिखौ गाग्लोब चान्स मोनखागोन आरो लोगोसे माने गुबुन हारिया माने जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाना खारखागोन जिनाहारि खालामखागोन मानो होनोब्ला जिनाहारि खालामनाय लोगो लोगो आरो बुथारना गालांबावगोनसो आरो बेखौनो माने जोंनो देखायखाना लाखाबाय भिडिअनि थ्रुयै हमना ला दिनै बिफाखौ गाबज्रिदों फेनखौ बुखुनानै थाब थाब मावलै होनबावलायदों माने फेनखौ बुखुनानै थाब थाब मावैनि थाखाय माने सिख्लाया खस्थ' मोननानै गाबख्रावदों आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो भिडिअनि थ्रुयै गावजों गावनो बेफोरबायदि माने बिनानाव स्टाइलखौनो बेफोरबायदि खालायोब्लालाय बेफोरबायदि जिनाहारि खालामोब्लालाय मा फोथायनानै थाबावगोन नंगौ नङा सिख्ला हिन्जावफोरा जिखुनु माने उन्दैनिफ्रायनो बिराद गिनो गोनां बिराद माने गिख्रंथाव माने जाथाय जाबोगासिनो दं जोंनि बर' समाजफोराव दै बर'आनो जा जिबानो गुबुन हारियानो जा जोंनि बर'फोरखौ माने जिनाहारि खालामनाय बिहामजोफोराबो जा माने सिख्ला गथ'फोराबो जा माने ओरैबायदि जिनाहारि खालामनानै बुथार जुजिबाय थानायखौ जों नुनो मोनदों दिनैनो माने गावबा गावनि जातियानो गावबा गावनि हारियानो माने एकदम एमारजेन्सि माने एकदम मोसौ सैमा बोरमा बायदि माने जिनाहारि खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनबाय बिनि सायाव मा एक्सन लागोन आरो लोगोसे बिनि बबे गामिनि आरो सोरनि बिमा सोरनि फिसा सोरनि बिफा नङाबा लोगोफोर बिसोरनि बिमा बिफाया माने एसे गोख्रों एक्सन लानांगौ आरो लोगोसे सासे आइजोखौ माने एकदमबारे केमेरा क्लिप खालामनानै माने साथाम सेंग्राफोरा माने बाग्रायनानै जिनाहारि खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों लोगोसे सानैया दर थाबाय सासेया माने बाग्रायनानै माने फेनखौ फुनानै बाग्रायनो खोन्थादों आरो लोगो जेनेबा माने थाब थाब फेनखौ फुनानै मावलै होनना बुंलायदिसो बेफोरथ' बिराद समाजनि थाखाय आनलिगेल बेफोरखौ माने गोख्रों एक्सन लानांगौ गामिया बबे गामिनि बेफोरखौ माने सार्भिस खालामनांगौ मिथिहोनांगौ लोगोसेयै रायजोफोरखौ माने गावबागाव लानानै मिथि खालामनांगौ साजा होनांगौ बिसोरखौ माने जुरिमाना खालामना होनांगौ नङा होमबा लोगोफोर संसार जानायनि हिसाबै सासे सिख्लानि लाइफखौ बरबाद खालामना होनायनि थाखाय माने बेफोरखौ माने गोख्रों एक्सन लानांगौ आरो लोगोफोर बेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोसेयै आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखौनो एक्जाक्टलि खालामना होदों माने गावजों गाव बेफोरबायदि दाङाबाजि जानाङा गावजों गाव माने बेफोरबायदि माने जिनाहारि हंख्रांसो खालामनाङा मानो होनोबा समाजनि थाखाय आनलिगेल जायो बिहाबो संसार जानायनि खोथा दङ नोंसोरबो संसार जानायनि खोथा दङ नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि मालायनि लाइफखौ बरबाद खालामना होनो नाङा बिसोरखौ माने गोख्रों एक्सन लानांगौ लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनांगोन बुझो लोगोफोर सोरबा गोदान फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोसे आरो सोरबा साबसक्राइब खालामदोंबा जेबो नङा दिनै भिडिअखौ एसे बुझो लोगोफोर बर' हारि जिउगल जाथों